खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजहारिया। चीना खना बियाब बाथौ गुथुम हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया मेहेर गोनाङैनो जानानै थांबाय। चिरां जिल्ला गुरुबासा BCDCनि मावख'आव मासिगिरि सोद्रोमा आरो PMAYGनि न' मोनग्राफोरनि मोनसे सावराय जथुम हाबाफारि लादों। 24 जानुवारियाव गोथार बाथौ सानखौ नोजोर बोनानै क'क्राझारनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव सिजौ गायनाय गोथार हाबाफारि लादों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जायगाखौ इन्टारनेशनेल रिलिजन टुरिस्ट प्लेस खालामनो थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ खावलायनाय बायदि बिटिआरनि सरकारा मावनो आखायाव लानायखौ खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों गसाइगाव BEd कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ। बिटिआर सरकारनि खाथियाव गुरुधामखौ मोनसे इन्टारनेशनेल रिलिजियास टुरिस्ट पस्ट खालामनांगौ होननानै आरो जोंनि मिथिनायाव जे दानि जे बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव बिथाङा इनिशिएटिभ लाबाय। जों मिथिनो मोननायाव बिथाङा फाउन्डेसनबो खालामबाय। जोंनि आसामनि मानगोनां गभर्नर प्रफेसर जगदीश मुखी बिथांनि आखाइजों फाउन्डेसनखौ इन'ग्रेसन खालामबाय। दा जोङो मिजिंथिदों उननि समाव बे गुरुधामा मोनसे इन्टारनेशनेल रिलिजियास स्पट जागोन होननानै जोङो मिजिंथिदों। क'क्राझार रुपनाथ ब्रह्म देहा फाहामसालिखौ बोखारनाय जानाय नङा, नाथाय बेनि मुङाव सिभिल सोदोबा थानाय नंला होननानै खौरांगिरिनि सिगाङाव खेंफोरथि होदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। BTC सेक्रेटारियेटनि गेजेराव थांनाय सरकारनि समाव सोलिनाय गुबुन गुबुन रांखान्थि बेले-बेजे जेंनाफोरखौ लानानै गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ गोनां बाथ्राफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। क'क्राझार RNB देहा फाहामसालिखौ थाला मारिनो थांखि लायाखै होननानै गोख्रोङै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टाराव क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो सोदोब NGO जथायै एग्जाम वारियर्स आर्ट्स कम्पिटिशन हाबाफारि लादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।